गोथां मानसि बायदि आरो बिगियाननि खन्थाइगिरि नजरुल इस्लामा फंसे बाथ्रा बुंदोंमोन আমি অনেক যুবক দেখেছি যার অন্তরে এক বৃক্ষ শুয়ে রয়েছে जोबस्रांनाय जानो नाङा नोंनि अन्नाया लोरबां सोरबां गोसोनि गुदि लाबोथों गोहो बोलो थांना थानो बारहुंखायाव बारहावायाव दावहाथियो मायबा नङा मायबा मोनसे आयदायाव रोंखा राखा महरै जों दानो हागोन आरो हागोन दा बेखायनो जों बेबायदि सान्थौखौ लानानै जों आवगायलांनांगोन आरो बेबायदि गोख्रों गोसोखौ लानानैनो गोबां उन्दै बा बे फिसा न'खरनि फोलेरनि मानसिफोरा गिदिर गिदिर मानसि हिसाबै गायसनदों जों बयबो मिथिगौ आब्दुल कालामनि न'खरा मामोन नरेन्द्र मदि न'खरा मामोन दिनै बेसेबां गोसो गोख्रोंखाय दिनै मा रखम बिसोरो गावनि जिउनि सिमाङाव हाबफैदों दा बेखायनो जोङो बेबायदि सिमां लानानै आरो सिमांखौ मोननो थाखाय नाजानांगोन आरो जिउआव जुदि सिमां मोनसे गैयाबा बियो थैनाय बायदिसो बेन्जामिन फ्रेंकलिनआ मोनसे खोथा बुंदोंमोन खायसे मानसिफोरा 25 बोसोराव थैलाङो 25 years of एजआवनो थैयो नाथाय बिसोरखौ 75 एबा 75 बोसोरहालागै फबनाय जाया फबनायल'सो जाया अलरेडि डेड 25 बोसोर जाबानो बियो थैबाय माने मा मोनबो सिमां गैया मोनबो मावनो लुबैया बे सिमां गैयाबा जोङो थांना थानो हायो सासे गोथै मानसि बायदिसो आरो सिमां थायोब्ला जों थांना थानो हायो सासे गोथां मानसि बायदि आरो बिगियाननि खन्थाइगिरि नजरुल इस्लामा फंसे बाथ्रा बुंदोंमोन আমি অনেক যুবক দেখেছি যার অন্তরে এক বৃক্ষ শুয়ে রয়েছে আবার আমি অনেক বৃক্ষ দেখেছি যার অন্তরে এক জাগ্রত যুবক শুয়ে রয়েছে आं गोबां लाइमोनफोरखौ नुदों नुनायाव लाइमोन नाथाय बिनि गोसोआव सासे बोराय लोरबां मानसिया उन्दुखोमानानै दं आरो आं थाखोसे बोराय मानसिफोरखौ नुदों मानसिया बोराय नाथाय बिनि गोसो गोरबोआव सासे गोख्रों गोहोगोरा बोलोगोरा लाइमोन उन्दुखोमानानै दं दा बेखायनो जोङो मुङाव लाइमोन खामानि दामानियाव बोरायफोरनि बायदि जाहैबाय दानो बोरायनि बायदि जाबाय हानाय नङालै मा जानोलै बेबायदि सानबिदि जायो दा बेबायदि जोङो आफादगिरिया दा एसे मोनसे खोथाखौ आं दोननानै आफादगिरिया मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों नेभिगेटिं द हार्ट अफ मेन माइन्ड एडिक्शन मोनसे टार्म गावनि गोसोखौ दांनोब्लाथाय बबेथि मा रखम हाल सावदों मा सानदों मा गेलेदों जाय हाबाखौ मावदों जाय खामानिखौ मावगासिनो दङ बियो जौगानो हागोन दा बेबायदि मोनसे खोथा IQ, EQ, AQ, SQ नि बाथ्राखौ बुंदों IQ आ जाबाय मा होनदों इन्टेलिजेन्ट पर्सन जायफोरानोखि IQ आ मोजां बिसोरनिया माने एकाडेमिक केरियारफ्रा मोजां जायो नाम्बार साम्बारखौ बुरजा मोना आरो जायनो जाबाय EQ माने इमोसनेल पर्सन बे इमोसनेल इन्टेलिजेन्स तारमाने जाय मानसिफोरा गावनि आबेग इमोसन बिदि दबथायनो हाया
कंट्रोल खालामनो हानाय बे मानसिफ्रा जौगानाय आरो बेनि अनगायै जोंहा जिउआ जाबाय एडभार्सिटी पर्सन जिउनि दुखु दाहाफोरखौ नेवसिनो हानाय एबा दुखु दाहाफोरखौ एडभार्सिटीखौ जों अपरचुनिटियालागै बास्लायनो हानाय बेबायदि गोहोआबो जोंनाव थानांगोन आरो दा गेदेमाफोरा मोनसे मा बुंदों स्पिरिचुअल कौशन बा इन्टेलिजेन्स बेखौ बुंदों माने जाय मानसिया स्पिरिचुअली डेभलप आध्यात्मिक दिगाव जाय मानसिया जौगानाय बेहा मा गुन थायोनो बेहा मा गुन थायो मोनसे जाबाय एबिलिटि टु एक्सेप्ट द सेन्स बे मानसिया मा होनो सोलायनायखौ आजावनो हानाय गावखौ सोलायनो हानाय समजों गोरोबनानै थांना थानो हानाय समा थिननाय बायदि गावखौ दानो हानाय बे गोहोआव फैयो आरो जाय मानसिया गावखौ समा थिननाय बायदि सोलायनो हाया समजों गोरोबनानै खामानि मावनो हाया बे माब्लाबाबो देरहासार जानो हाया आरो बुंदों मा दे आरोबाव मोनसेया जाबाय मा होनदों सेल्फ एवारनेस स्पिरिचुअल कौशन थानाय मानसिफ्रा होनदों सेल्फ एवारनेस गावनि बागै सानग्रा आं मा मावदों मा मावगासिनो दङ आं मा रोखोमनि मानसि जाय खामानिखौ आं मावदों जाय खोथाखौ आं सानगासिनो दङ बे साननायफोरा बे मावनायफोरा आंखौ जौगाहोनो हागोन ना हाया आं मा रोखोमनि मानसि सेल्फ एवारनेस आरो मोनसे गुना मा होनदों बे जाबाय ability to bring the development or growth in adversity जिउनि जेंनानि गेजेराव बा जेंगोनाखौ जौगानायनि खाबु महरै जाय मानसिया आजावना लाबाय दुखु दाहाखौ खाबु महरै ओंखायनो मुलुगाव खायसे दुखु दाहा मोननाय मानसिया बहुत गेदेमा जानो हायो चेलेन्जिं बुंजाबाथाय आंबो मानसि लासो गारगोन ना बे चेलेन्जिं बाइकजों फैबा सोरबा जालाखिनाव आरो दाखालि जानो गोनांनि फिसाफोरा बारा चेलेन्जिं नङा नांगौबानो बिदि गोसोआव माबायदि गोख्रों जागोन ओंखायनो माने मा होनो स्पिरिचुअल इन्टेलिजेन्स थानाय मानसिफ्रा बेबायदि गोख्रों दुखु दाहाखौ खाबुसिम सोलायनो हायो प्रब्लेमफोरा बिसोरखौ माब्लाबाबो दबथायनो हाया आरो मोनसे इम्पर्टेन्ट थिंग्सआ जाबाय मा बे मानसिफोरा गावनि जिउनि सिमांखौ माने he can take inspiration from his vision and goal of the life गावनि जिउनि थांखिखौ गोसोखांनानै गावबा गावनो खामानि मावनो थाखाय जिउनि दावहायाव बारसोमनो थाखाय थुलुंगा होयो मालायनि थुलुंगाखौ नाङा गावनो थुलुंगा होनानै खामानि मावो he gets inspiration by his own goal of the life दा बेबायदि spiritual intelligence आबो दरकार जाय बेबायदि spiritual माने intelligence बे बेलायाव जौगानाय बिसोर माब्लाबाबो गिया माब्लाबाबो फावसाया आरो बायदार हेंथायनि सिगाङाव उसिनानै आवगायलांनायनि गोहो बिसोरनाव थायो आरो बेवहाय मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो नाउरु नामनि मोनसे फिसा कान्ट्रि बे हादोरा मोनसे समाव बिराद जौगानायमोन आरो आमेरिकान जुग रांखान्थि बिथिङाव जौगानाय बियो जौगानायनि मोनसेल' जाहोन मा बेवहाय प्रस्पेक्ट होननाय मोनसे धातुखौ मोनोमोन आरो बिखौ फानिनाय एकदम खावो बिउमोन जादों लोंदों बिल्डिं बानायदों बा फुर्तिया बिसोर गमानो गैया साननानै मोनदाङाखै बिसोरो साननानैनो नायाखै ओरैबायदि थौले गोसोनि जे बे जोबनोबो जाहागो बे मोनसे मिथिंगायारि सम्पदसो बिसोर थाबाय थायामोन
30 बोसोर एकदम जाबाय लोंबाय फुर्ति खालामबाय सोलोंथायाव धान्दा गैया खुनु मावनाय दांनायनि बेलायाव धान्दा गैया हारिमु बायदिसिना बिथिङाव खुनु धान्दायानो गैया खालि जादों आरो लोंदों फुर्ति खालामदों ओमफ्राय हरखाबनो बे जेब्लाखि पस्टपेडआ जोब्बाय अब्ला एकदम गोजौ गाखोना सहैनाय मानसिखौ जोबगोसिनो हायाव जोख्लेनो हरनाय बायदिया बेलुना पाम थांनाय बायदि सेरदों अबस्थियानो गैयामोन दा बिसोरो ना फरायनायाव मोजां ना मोजां इन्जिनियार दोङो ना मोजां डक्टर दोङो सोलोंथाइ थायोबा गियान थायोबा बिद्यापति थायोबा ग्लबेल भिलेज जेरावबो जग्य भग्य मुखुन्दरावनो सार्भाइभेल इज द फिटेस्ट होनदों गावखौ जुदि रोंगोसार सुबुं हिसाबै दानायबा जेरावबो ओंखाम दोङो ना नायसोर बहा थांदों मोनबो रोङा उनाव खायसेयाथ' सुगार प्रेसार जानानै सेकेट जालांबाय आरो खायसेया लानानै थैलांबाय आरो उपाय गैयै अस्ट्रेलियानि आथिङाव हमनानै थादों दा जोंनि थाखोसे सेंग्रा सिख्लाफ्रा लाइमोनफ्रा बे आइ आफा थानायफ्रा जा समाव न'खरनि हाल सालफ्रा मोजां जोंनि आइ आफाफ्रा थाबाय थागोन थैनाय नङा आंनि न'खरनि हाल साल थाबाय थागोन मोजाङै थाबाय थागोन खुनु टेनसन लानो दरकार गैया बेबायदि एकदम खाव पिउ मस्त करो नङा होमबा खायसे बर' सेंग्राफोर बिदि बहुत जादों एकदम खाव पिउ मस्त करो माब्लाबाबो गोसोखौ दांनानै नायाखै माब्लाबाबो सानफेराखै खारन गोथौयै साननायनि हुदायानो गैया He has no the habit of deeper level of thinking. Right? बिमा बिफाया सेटेप जानायनि उनाव जेरावबो हुदाया गावबो पाब्राब थैनोसै गावनि फिसा फिसौफोरखौबो माने दुखुनि लैथोआव दबोहोनोसै बेखायनो लाइमोनफोर जों आसलते ओरैनो जाय बेसादखौ नुयो बिखौसो बारा धान्दा होयो जाय बेसादखौ नुवा जों बारा धान्दा होआथ' नाथाय बे नुयि बेसादफोरासो बयनिख्रुइ बांसिन गोहो गोनां बारखौ नुवा बारखौ फैबा नुगोन किटसेना पावार है जोङो बे कारेन्टखौ नुवा दांनानै किटसेना पावार है नङा এই যে ম্যাগনেটিক পাওয়ার कितना पावर है ये नङाबा जोङो बिलाल सिकुल मासिफोरा आदान को से जों नुवा नाथाय कितना पावर है इस जायगायाव जोङो दानि सिकेप खालामनानै दोननो हायो दा बेखायनो जोङो गोसोखौ नुवा दे नाथाय गोसोखौ नुवा होननानै जोङो गोसोखौ जुदि प्रमानबो एसेबो दांबिजोबनो हायाबा दिगदार दं बिखौ जोथोन लानांगोन जों गोसोखौ गोख्रों खालामनो जों नाजानांगोन खारन नुनायनिख्रुइ नुयि बेसादफ्रासो बांसिन पावारफुल जागोन देयर इज ट्रिमेन्डास पावार उइदिन आवर माइन्ड नाउ गोसोखौ गोख्रों खालामनाय बेसेबां गिदिर गिदिर खामानि मावदों मानसिफ्रा दा आंबो गिदिर मानसि जागोन दा आंबो प्रफेसार जागोन दा मिथिना आंबो माने बेस्ट माने डेन्सार जासिगोन मास्टार देग्री दा बेबायदि स्टेडिंग माइन्ड बेबायदि गोख्रों गोसोनि मानसियासो गावबो जिउखौ रंजा बाजायै माने सामलायनो हादों गावबो जानो हादों आरो मालायखौबो जाहोनो हादों बे लेरला पेरला गेदेरा बेफोरदि दा बेखायनो जोङो बेबायदिनो जोङो नावरु हादोरनि मानसि बायदि जाबा जायो दा जोंनिया थाखोसे सेंग्राफोराथ' बिराद दुखु गोनां आरो एकदम बाइकनि धान्दा मबाइलनि धान्दा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि धान्दा जों बिदि जों मा होनो जुलि जानायासो जिउनि एकदम माने माबा लास्ट रिजन एकदम किसुमाना ओरैबायदि स्कुल कलेज इउनिभार्सिटी बेखौ माबा रमान्टिक प्लेस रमान्टिक प्लेस जों ओरैबायदि दुखुनि बाथ्रा बेबायदि दा जेराव थाङो बेयाव खोनायो बेखौबो रमान्टिक प्लेस नङा बेयो
जिउखौ दानायनि जिउखौ दावहारु गोसो दानायनि बे जाबाय थानसालि आरो जायफोरा जिउखौ बे माने गोथार सोलोंथाइनि थानसालियाव फैनानै बे थानसालिखौ गोसो थोलायनायनि जायगा होनना साननानै आयदा जिउफोराव जानाय नङा जिउआव जेबो जानाय नङा बै सासे नोङो गिसि मोनगोन बे मा गिदिर बाथ्रा बेनो गिदिर बाथ्रा आरो गोबां आथिखालनि जा मोजां मोनलायनायफोरा बेवहाय माबा जों जौगानायखौ नुवा थुलुंगाखौ नुवाखै आं बेनिखायनो गोदो सेंग्रा टाइमाव दोंसे खन्थाइ लिरदोंमोन अनजालि नाम बिजाबनि आबो अनजालिमोन जोबस्रांनायनि गुदिया जानो नाङा नोंनि अननाया लोरबां सोरबां गोसोनि गुदि लाबोथों गोहो बोलो थांना थानो बारहुंखायाव बारहावायाव दावहाथियो आंनि बेबायदि आयदाखौ माने हाबा जानोसै दे बेनो मा जानो हाबा जानो बे गिदिर खोथा नङा दा बेबायदिनो दुखु मोनाङै मा समायना बर' सेंग्रा सिख्ला आयदाखौ फुंगावथाव नाथाय दिनै जोङो जोंनि गोसोआ जुदि समायना जायाबा if our mind is not beautiful, if our mind is not creative, if our mind is not competitive, जोंनि गोसोआ जुदि समायना जायाब्ला जोंनि गोसोआ जुदि दावहारु जायाब्ला जोंनि गोसोआ जुदि सोरजिलु जायाब्ला मा जागोन नोंबो दंस' हारियाबो दंस' समाजबो दंस' मालाय आमेरिका चाइना जापाननि सेंग्रा सिख्लाफोरानो बेवहाय जेराव मेरावनो रिसार्च सेन्टार दङ जेरैनो एरैनो गोदान बेसादफोरखौ दिहुननो नाजादों मोजांनिफ्राय मोजां बेसादखौ दिहुननानै माने वर्ल्डनि मार्केटफोरखौ केपचार खालामनो नाजादों मोजां बेसाद दिहुननानै साइन्स एन्ड टेक्न'लजियाव जोंनिया थाखोसे सेंग्रा सिख्लाफोरा आयदाखौ मोजां बेबायदि जानाय नङा दा बेखायनो बेबादिनो मुवाफोरसे बादिनो दोनसे दोनसे खन्थाइ फरायनानै आरो आं खन्थाइ लिरनोबा बाथ्रा गैया आरो मोनसे खोथालै मोनसे बुंबाथाय मोनसे टाइमाव इमान खन्थाइ आंनि ओंखारदोंमोन बेनिफ्राय देरलानै सुबिदा खालामनानै खन्थाइखौ फरायनानै गारना दोनबाय दा गारना दोना मा जायो मिथिगौ खन्थाइखौ लिरनो नाजाबा सम फोथांबा माने आफादि मोनसे गिदिर जाबायबा फिलिंआ फैबाय थाया दा खन्थाइ बेनिखायनो किसु नाजाथाबनानै खन्थाइगिरि जानो हायाबाबो देयर मास्ट बि स्ट्रं फिलिं माब्लाबा समाव खन्थाइनि फिलिं फैयो लागायना होदोंमोन खन्थाइखौ लागाय मा दा गतिके आं दा नाजाबाबो खन्थाइखौ लिरला बियो आरो दा माबा माइ इडुकेसननि बाथ्राफ्रासो माथ्र गेलेबाय बेबायदि बाथ्रा दा गतिके खन्थाइखौ बै गोबां बोसोरनि सिगां लिरदों खन्थाइखौ बुंनो जायो लिरनाय जायो दा बेखायनो आङो फिसाफोरखौ लानासो लिरदों दे बे जाबाय मिलौ बिफानि जिंगा मिलौ बिफानि जिंगा लरग' फिसा मोनथिनाय मोनब्ला नोंखौ एन्जरनि बिख्लो लानानै गिख' जानानै जोनोम लागोनखो धतफोरबादि अलसिया जासुला जागोनखो मोसा बायदि बोराबग्रा नांलायबाय थाग्रा जागोनखो 10 दान 10 सान गोरबोआव लाहोना नोमाखौ जोनोम जाहोआब्लानो गोरबोआवनो बे बिफाया दौनानै नोंखौ आं फोथैगोन लरग' फिसा नोंखौ आं
खाफालनि गोलोमदै हायाव गसरना आबाद मावनानै जाहोआमोन साम' खांख्राइ आरो गांजेमा जाहोफैना फेदेरामोन लर मोनथिनायमोनब्ला बिमा बिफाखौ अनागारि खालामगोनखो ना मै गांजेमा एम्फौ एनला खनथुम बुथुम जाहोफैयामोन जौ सेरेब खुन्दुं फाननानै सि जोम गानहोफैयामोन लरगो फिसा मोनथिनायमोनब्ला लामा जथा जथा सिख्ला जंखायग्रा जागोनखो दाउ अमा हिन्जाव सिख्ला जागोनखो गोरलैयावनो संख्रि दौना फोथैगौमोन आं नोंखो लरगो फिसा मोनथिनायमोनब्ला जुवारी जौ फाग्ला आरो ड्राग्स एडिक्टेड जागोनखो कालाम आरो बासपेमोन बादि आदुंगारा जानानै थागौमोन आं लरगो फिसा नोंथ' आंखौबो खालामबाय माथो लरगोथों जोब्बाय आं दोंसेखौ मोनसे गुसुं आवरायबोनि आरो रमान डिस्टार्बैसो बेयो जाबाय मास्टारेस दानायनि खन्थाइनि मोनसे जानानै बाथ्रा गैया बेयाव मास्टारेस दानायनि रसिदारि दा बेखौ आवरायनानै फैनोसै जोनोमगिरि नोंनि गोरबोनिफ्राय आरोबाव जोनोम मोनफिनथों दैमालु भगदर खरथमकास कामबारि बिमा बिसोरनि खौसेनि गारांजों मेथाइ रोजाबनानै बिखा फोदानानै सिगां बोनायाव खमफिखांफिनथों सुथुरफोरनि बिखा खमफिखांथों बिसोरनि मैदेर आगानजों आवगायबोनायाव बैसोमुथिनि गोरबो रिंखां होफिनथों बिसोर खाम जथा सेरजा सिफुं गंगनानि देंखो लाबोथों बिसोर बुहुमाव हारियारि हारिमुनि देंखोनि बाला रिंखांफिनथों बिसोरनियाव जोहोलावजोफोरनि गाना आवरायथों बिसोर बर'खौ मास्टारेस दानायनि खन्थाइ गोजोन्थों दिनैनि बे गोथार बायदियाव आंखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि गंगना थुनलाइयारि जथुमाव लिरना लाना फैनानै फंनैसो बिबुंथि होनो थाखाय जाखांबोबाय बिनि थाखाय बे बारग' फरायसा आफादनि गासैबो मावथि फारिनिसिम आरो बे मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गासैबो गेदेमा फोरोंगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरोबाव जोबनायाव बेवहाय जिरायनानै थानाय अनजालु फरायसा फिसाफोरनिसिम आंनि मोजां हामलायनायखौ बावहरनानै खुलुमो मेहेर गोनां गावनि जिउनि एक्सपिरियेन्स आरो माखासे मोटिभेशन स्पिच माने थुलुंगा होनाय बे बिथिङाव गोबांथार नोंसोर बुजिनानै लानो हाख'नो हादिया बे नोंसोरनि खोथासै नाथाय सारनि खुगानिफ्राय गंफ्रोमबो नोंसोर थांनानै थानायनि मोनसे राहा लामा
जातिखौ दैखांनायनि गावनि आथिङाव गाव गसंनायनि बेफोरबायदि बाथ्राया नुजाथिदों आरो सारखौ जों मोनदांदों सासे गोख्रों कमेडियान जायखौ नाखि मिनिनायनि गेजेरजोंनो बिथाङा गोबांथार बांमुथाय होनानै नोंसोरखौ हयथ' थुलुंगा होबाय आरो बेनो जोंनि गुबै थांखिया जोंनि आलासिफ्रा जाहाथे जोंनि इयुन जोलैनो मोनसे थांना थानायनि मोनसे रेगा दोननो हायो आरो बे रेगाखौ दिनै हयथ' नोंसोर मोनदांबाय आरो लानो हाबाय बा मोनथिबाय दा सारा जों जिरायबाय थागोन जोंनि हयथ' दिनैनि हाबाफारिनि जानाखि फालिनाय दं बेबादिनो जों दान्दिसे सम सोलिबाय थागोन सार जोङो जिरायबाय था दा जोङो फार्स्टलि मेडाम आङो गावनि खन्थाइखौ आवरायनायजों लोगोसे जोंनियाव थिखानाय मोनसे हाबाफारि दं बाथ्रा दान्थेनि हयथ' बादायलायनाय बे बाथ्रा दान्थेनि बादायलायनायखौ खुंफुंनो दिनैनि बे हाबाफारियाव माननि आलासि सिबिनानै लाबोजानाय जोंनि स्वर्गियारि गुमै सार आं उन्दैयाव बिथांखौ गुमै होनबोदों आरो दिनै गुमै होननो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां सारखौ सिबिबाय खुलुमबाय अननाय बावहरबाय आरो डिपार्टमेन्टनि जानानै आं बयनिबो जानानै बरायबाय लोगोसे जोंनि गंगोना थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि सार नेहाथारि आरो बानजाय आफादनि साफ्रोमबो सोद्रोमानोबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय आरो जोंनि बर' बिफाननि गाहाय बिफानगिरि सार एसडि सार आरो लोगो जोंनि फोरोंगिरि लाइस्रि महिलारि आरो सोलिबाय थानाय फरायसंगिरि रिसार्च स्कलारफोर आरो सेथि आरो थामथि फरायसंनि आंगो फरायसुला फरायसुलिनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय दिनै आङो आंनि थाखाय जोबोद माने सोमोनांथाव आं सानाखैमोन जे आं बेयाव फैयो डिपार्टमेन्टआव फैनानै बेबायदि माने नोंथांमोननि सिगाङाव गसंथिनानै आं माबा मोनसे बिबुंथि होनो हागोन आं सानाखैमोन होनांगोनबो सानाखैमोन आं गोबाव सम जुलाइ दाननिफ्रायनो मेडिकेल लिभआव दङ ओमफ्राय दा अफिसियेल खामानि फैनायाव दिनै आं नोंथांमोनजों मोगा मोगि जानो मोननाया आंनि थाखाय जोबोद खाफाल मोजां आरो आं मोनसे एसेबाबो कनफिडेन्स फैदों आंहा माने दाखालि फैजेननायाव जाबायदि बोथोर आरो जाबायदि मिलौ जिलौ देहामोन ओमफ्राय नै मैया सानसे एसे फैबाय दिनै आरो साबसिन गोख्रोंसिन मोनदों सारमोन मेडामखौ लोगो मोननानै आरो नोंसोर आंगो फरायसुला फरायसुलिफोरखौ लोगो मोननानै बेनो आंनि जिउनि मोनसे थुलुंगानाय आरो आं सानो नोंथांमोनजों अरायसम बेबायदिनो मोगा मोगि जानानै रंजालायबाय थानो मोनथों थुनलाइ मुलुगाव थुनलाइ सिबिनानै थुनलाइनि बिदै खोनासंनानै जेरै दिनै गंगोना थुनलाइयाव दिनै मानगोनां आलासि स्वर्गियारि बिथांखौ मोननानै बिथांनि जा बोसोनफोर खोनासंनो मोननाय बे आंनि थाखाय जोबोद माने खाफाल गोनां बेखायनो आं थेंक इउ इउनिभार्स थेंक इउ आफा बाथौ होननानै बुंगोन आरो मानो होनना बुङोब्ला आं ओरैबायदि जानानै दंफैयो दा माने आंनि गोसो मेलेम देहाफ्रा बिराद लोरबां देहा लोरबांबाथाय गोसोआबो लोरबां जायो मेलेमाबो लोरबां जायो दिनै आङो बेहाय माने बिथांनि आलासिनि मोनफ्रोमबो सोदोबा आंखौहाय ग्रोब ग्रोब गोसोआवबो देहायावबो मेलेमावबो माने मोन्थोर आवरायनानै होनायफोरबायदि जादों आरो मिथिबाय मोन्थोरजों जारिनानै होनायफोरबायदि जादों आरो आं नै दा माने गावखौनो गाव गोख्रोंसिन मोननाय जादों आरो नोंथांमोनहाबो फरायसाफ्राबो दा बिथांनि जा बोसोन होनाय जा बुंलांनाय बेखौ बेसेबां आजावनानै लादों आं बेखौ मिथिनो रोङा खिन्थु आजावनानै बोजबनानै लायोब्ला आरो माने इयुनाव जोंबो बेबायदि गोसो जानांगोन देहा जानांगोन बेबायदि मावनांगोन होननानै सोलोंनो जोंबो जानजि खाफ्रायोब्ला जोंबो हायो दहाय हागोन मावथारगोन होननानै गोसोनि खोथा देहानि खोथा मेलेमनि खोथा सारा बुंलांदों निश्चय नोंसोरो बे बोसोनखौ बोजबनानै लागोन आरो इयुनाव माने एप्लाइ खालामहैगोन होननानै आं मिजिंथियो आंहा दा बांद्राय बुंनो हानायनिबो बारा
सोदोबनिबो आंखाल जालांबाय गोबां समान माने एकदमबारे रायलायनोबो हायाखैमोन जेला केम'थेरापि होदोंमोन जानोबो हाया रायलायनोबो हाया ओरैबायदि गाज्रि जादोंमोन अबस्थाया ओमफ्राय दा आं बांद्राय बुंलांबाय थाबाबो आं जोबोद लोरबां जागोन दाबो आंना माने ट्रिटमेन्टआ सोलिगासिनो दङ ओमफ्राय आं आरो थांफिनबावगोन आसा खालामो आफाबारिखौ आरो नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैफिनगोन होननानै जि हक माने आं बिथां आलासिनिनो आङो थांनाय बोसोरनि 10 नभेम्बर बर' थुनलाइयारि सानाव गांसे खन्थाइ बिजाब माने बेखेवदोंमोन बे बिजाबखौ आङो दा आलासिनो गथायनो नागिरदों दा गथायनायनि सिगां दा सार आफादगिरि आरो बयबो माने खावलायनाय हिसाबै आं बे बिजाबनिफ्रायनो दोंसे खन्थाइ फरायनोसै फोजोबनानै लादो गावनिखौ दानागार दानागार गावनिखौ दानागार दानागार सोरनि गोरबोआव जोनोम मोनगोन बयबो रुपनाथ ब्रह्मनि मोन्थोर गावनि दरखंनिफ्रायनो लानानै थांजाबाय आरो सिथामाव दानिया मुगायाव सोर खुलुमान जागोन दानि मुगायाव सोर खुलुमान जागोन लंकायाव थारनानै आइ सीतानि खौरां लाखि गासै प्रशासन बेंगिरिफोराबो बेफोरनि रैखाथिनि थाखाय नङा गासै प्रशासननि बेंगिरिफोराबो बेफोरनि रैखाथिनि थाखाय नङा आवबा खालामबाय नामा न'खरनि इसिंखौबो लिरनो आवबा खालामबाय नामा न'खरनि इसिंखौबो लिरनो आयेन नितिखौ फोरोंनो माइनाव आइखौ सिनायथि होदो बोराबखांबाय नामा गिदिखौनो बोराबखांबाय नामा गिदिखौनो ओरै थांहां हरै थांहां जाबाय बिबोनां लक्षण ओरै थांहां हरै थांहां जाबाय बिबोनां लक्षण बिखुनजोआबो बिबान लायाखिसै थेनायाबो गोजोननाय मोनाखिसै बिखुनजोआबो बिबान लायाखिसै थेनायाबो गोजोननाय मोनाखिसै इहिहिउ बोरायखौबो खेरायनाय रावबो गैलिया गारजायावबो गैलिया जेरावबो आग्रां बोराय आग्रां बुरै रावबो सिनायलिया हारियाव न'आवबो मुसिलांबाय आग्रां बुरै आग्रां बोराय रावबो सिनायलिया हारिमुआनो मुसिलांबाय खोनासं लामा खथानि मुगा सं दागानार सोदोबखौ न'खर दाफिननांगौ सम सफैबाय गावनि हारिमुखौ सिनायथि होनायनि सम सफैबाय दागानार सोदोबखौ न'खर दाफिननायनि सम सफैबाय गावनि हारिमुखौ सिनायथि होनायनि सम सफैबाय मोनबा गाबनि फिरफिलाखौ दरखं गायसनना लानो मुगाया थिनबाय मोनबा गाबनि फिरफिलाखौ दरखं गायसनना लानो मुगाया थिनबाय बोजबदो अनसायदो सिबिदो सि गोसोखौ गायसनदो बोजबदो अनसायदो सिबिदो सि गोजौखौ गायसनदो गथायनानै लादो आगदा दुवार फास दुवार गथायनानै लादो आगदा दुवार फास दुवार बे आंनि खन्थाइमोन ओमफ्राय नै दा आलासि बिथांखौ आङो 1998 मायथाइयाव माने एसे गले जानो माने खाबु मोननाय मोनसे सम फैदोंमोन आंनि खाफालाव बिथांनि मिसेस बरमाया स्वर्गियारि बिथाङाबो लिरो बिथाङा बै समावहाय गुवाहाटी मुलुगसोलोंसालि क'क्राझार मावबादानि फार्स्टमोन नामा सार फार्स्ट बेस्टमोन बर' बिफानाव मिथिबाय आखाइखौ बयबो बिथांमोनहा बर' डिपार्टमेन्टनि
बिसेसा थ' बे समावहाय क'क्राझार बागानसालियाव भारा थाफैदोंमोन बे समावनो माने बिथाङा लिरगिरि जानायलाय जोंहानि न'जों जोबोद इसान सोंनाय बायदि थांलाय फैलाय मोनसे सोमोन्दो दंमोन बै समावहाय माने जोंनि सिस्टार गेदेर जा डक्टर अनजलि हाज'वारि दं बे मिउजिक एन्ड फाइन आर्ट्सआव दा साख्रि मावो आब'जों माने बे बिथांनि सर्गियारिनि मिसेसजों जोबोद लोगोमोन आरो बिसोर एखे बेट्समोन ओमफ्राय बिथांमोननिफ्रायनो आङो बै समाव बड' थुनलाइनि बिजाब नागिरखानाय सोरखौबा लोगो हमनो थांनाय लिरगिरिफोरखौ आरो माने थुनलाइखौ बोरै बिजिरनांगौ खन्थाइखौ बोरै बिजिरनांगौ आं माने बिसोरनि रायलायनायखौ खाथियाव थानानै खोनासंबाय थायोमोन आरो दा ओमफ्राय बुंनांगोन दा गुमैमोन बायदि आब'मोन बायदिखौ आं बै समाव उन्दैयाव लोगो मोनबोनाया आंनि खाफालनि खोथा बिथांमोनखौ लोगो मोननानै आंखौ बर'आव माने एम ए खालामनोसै होननानै माने इक'नमिक्सनिफ्राय बर'आव फैनाय जादों माने थुनलाइनि बिदै सोबनो थाखाय दा थुनलाइनि गोहोम थुनलाइनि बेसेन थुनलाइनि सिबिनायाबो आंनि मोनसे माने जिउनि थांखि जादों आं बेखौ साननानै लायो दा बिनिखायनो आङो बिथांनि जा लेक्सार होबाय थानाय बेयाव माने बिथांखौ लानानैनो फिसा माने खन्थाइ लिरदों आङो दा बे खन्थाइखौहाय नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै नै दासो जिरायनानै थाबाय थानाय समाव लिरनाय मानगोनां आलासि सार नोंथांनि मुङाव आं खन्थाइ लिरदों गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो खन्थाइनि मुङा सिमांनि फैसालि होसोग्रा देवलकुसिनि गामियाव जोनोम मोननाय सानरेबखौ हिसाब लाग्रा सिमांखौ सुजुग्रा सिमांनि रोबै रोबै गुफुर दावब'नि गांजों सतबांसा लानानै दिनै गसंथाबाय गुरुनि मासियाव फरायसाफोरखौ आसि थुयै थुयै फोरोंनो जिउनि दलिलाव लिरथुमलांनाय जिउनि डायरियाव सानरेबनाय फोलोमनो फोगोमनो फोजौनो दैदेननो थुलुंगा होबोदों आरो बिथाङा बिदिनो थुलुंगा होबाय थागोन जिउनि इमेजिनेसनाव बिदै दैनायखौ नायबिजिरनाय सान्द्रिजों सालिख' सालिख' जावख' जावख' माइरं माइगाब जुजाय गासिबखौबो सायख'नानै थाबायबोदों थाबायलांदों जोंनि इयुन जाखांबोनाया सोलोंगोन आगान सुरै सुरै गुरु सिबिनाय गुरुनि मान गुरुनि गोनांथि गुरुनि आशीर्बाद आरो गुरुनि गुरुनि होनाय लानाय बेसे गोनांथि बेसे सोलोंनां बेसे गोनांथि बेसे सोलोंनां बिथांनि आगान बिथांनि बोसोन बिथांनि आसि थुनाय बिथांनि राव बिथांनि बुंनाय इयुनाव इयुन जोलैया सोलोंबाय थाथों बर' हारिनि बिबार बारियाव बारसे गोग्गो बिबार जानानै गेवलांबाय थाथों सिमांखौ गोसो थोग्रा सिमांखौ सुजुग्रा सिमांखौ अनसायग्रा सिमांखौ बोजबग्रा सिमांजोंनो गेलेग्रा सिमांजोंनो आवलायग्रा सिमांनि नाजा सुबुंखौ सिबिनायनि इयुननि लाइमोनफोरखौ थुलुंगानाय बारफोरा अराय बाराव जोनोम मोनफिनबाय थाथों अराय बाराव जोनोम मोनफिनबाय थाथों गोथार बारा बर' हारियाव बारबाय थाथों बिथांखौ लानानै आंनि बे खन्थाइखौ लिरनायखौ आरो साबसिन खालामफिनदों बेखौनो आं बिथांखौ खोनासंबाय बिथांखौ माने गथायनानै गोजोन होनो थाखाय आंहा माने गोदै राव गैया गोरबोनिफ्राय अराय सम सिबिनाय आरो माने बिथांनि थुलुंगा होनाय बोसोनफोरा आंनियाव थाबाय थागोन बेखौनो आं फोरमायनो सानदों बे खन्थाइनि गेजेरजों आंनि खन्थाइयाव नायनाय बाहागोखौ दान्दिसे दोनथ'नानै दानिया फै नोंसोरनि बाथ्रा फांथेखौ सोंनाय फिननायखौ जोङो सिगांलांदिनि
बयबो रेडि ना? बयबो रेडि? बयबो थाग थियारि? दे आङो सेथिखौ सोंनोसै दे मोजाङै खोनासंनानै ला लिं लिं बिफां गोजौआव बिलाइ गांसेल' मा बेलाय लिं लिं बिफां गोजौआव बिलाइ गांसेल' मा बेलाय गसंनानै बुंबासो सक्लेट मोनजागोन नङाबा मोनजाया Đây, không có ý chơi. Đây là đúng rồi. Tick tick one. Tick tick two. Something with that skill. Mama. Nama di sini tak pun tangan ni lah. Ya, aku suka aku boleh tu. Gongsi ofisau satamlo bautine. Setia home minister, neitia secretary, ada samtia member. Natai manusia dong menzido, marilah. Kipsibau, kipsi kita semua na. Gongsi ofisau satamlo bautine mene. Setia home minister, neitia secretary. Ada kamtia member, natai masih ada momennya zinai, maafkan.
बिथांनि कम्पिटिशनाव आंबो लाइक खालामनो माने आब'जों बै समावसो माने बेसेबां गोबावनि उनाव रायज्लायनो मोननाय जादों आरो ओमफ्राय बेनि उनाव रायज्लायनो मोननाय जायासै दा माने मेडामनोबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ मेडामा मोनदों होननानै खोन्थाहैनाय जादों बै समावहाय माने आब'नि गेजेरजोंनो कंग्रेचुलेसन होदोंमोन दिनै मोखाङाव मोगा-मोगि लोगो मोननानै आंनिफ्राय फिन मोजां जानानै थांखांनाय देरहासारनायब्लाबो आङो दिनै माने कंग्रेचुलेसन होबाय आरो लोगोसे माने फंबाय फैबायनायनिबो आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय दिनै आंनि बे गुसुं सम आयदाफारि मावफुंनानै होनायखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन